दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव गिख्रंथाव अरनि महर। हरखाबै अर खामनायखौ लानानै बयबो दावबायारिफ्रा हालाय हाफाय। माबोरै हरखाब बेबायदि अर नांखो, बयनिबो गोसोआव सोंथि। जाहोनखौ रोखा मोनाखैब्लाबो सोरनिबा सिगारेट सोबना गारनायनिफ्राय अर खामनाया जादों होननानै गोबाङानो सन्देह खालामदों। बाक्सानि भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलि दैमानि बिखायाव राननानै थानाय थोरि हाग्रायाव हरखाबै गिख्रंथाव अर नांदों। हरखाबै अर खामनायखौ नुनानै लावखार ओंखाम जानो फैनाय रायजो राजा, दारागाव दिरिं कपारेटिभ ससाइटिनि मावथि आरो दारागाव रैखाथि एसएसबि बादानि फाइखिफोरनि नाजानायजों अरखौ खोमोरनो हायो। गासैनिबो गोख्रोङै हाबा मावनायाव अरखौ अर खोमोरग्रा हानजा सौहैनायनि सिगांनो खोमोरनो हायो आरो बे अरखौ सोरबाफोर लावखार ओंखाम जानो फैनाय सुबुङानो सिगारेट सोबनानै गारनायनिफ्राय जादों होननानै सन्देह खालामदों। जाथायखौ लानानै दारागाव दिरिं कपारेटिभ ससाइटिनि सोद्रोमा नन्दे बर'आ बयबो लावखार ओंखाम जानो फैग्रा सुबुंफोरखौ जेरावनो मेरावनो अर लागाया बेखौ खौरांनि गेजेरजों खावलायो। এনেকুৱা মানে আমাৰ এই পিকনিকৰ পাৰ্টিত দুজন ল'ৰা আহিছিল, মানে তাহোনে চিগাৰেট খাই কিনে তাতে পেলাই দিছিল, মানে শুকান হৈ আছেতো। তাৰপিছত এই বতাহ আহি কিনে অলপ জুইটো লাগিল আৰু। এতিয়া নিয়ন্ত্ৰণ হৈছে নে নাই? নিয়ন্ত্ৰণ হৈছে। এছএছবি, এনজিঅ' আৰু পুলিচ, এই ফায়াৰ ব্ৰিগেড আহিছিল। তাৰ অহা আগতে আমি এনজিঅ' আৰু এছএছবি লগ লাগি কিনে এতিয়া নিয়ন্ত্ৰণ কৰিছে। আৰু পিকনিক পাৰ্টিত এনেকুৱা মানে লগাব নালাগে, এনেকুৱা ঠাইত য'তে ত'তে জুই চিগাৰেট খাই কিনে এনেকুৱা পেলাব নালাগে। আৰু মানে জেগালি মানে এনেকুৱা শুকান হৈ আছে না, বতাহ মাৰি থাকিলে আৰু জুই লাগি জ্বলিলে আৰু এই আমাৰ পৰিৱেশটো নষ্ট হ'ব আৰু ভূটানৰ লগিন যাব। ৰাইজক কামনা কৰিছোঁ আৰু আমি এনেকুৱা মানে আহিলে অলপ সাৱধানকৈ কিবা কৰিব লাগে। একচুৱেলি ইয়াত মানে আমি অহাৰ আগতে জুইটো নিয়ন্ত্ৰণ কৰা হ'ল। এই দাৰাগাঁও এইটো পিকনিক স্পটত জুইটো লগোৱা হ'ল। জুইটো মানে কি কয়, কোনোবাই চিগাৰেট খাই পিনি পেলাই দিছিল। তাৰ কাৰণে জুইটো ইমান এটা পৰ্যায়ত পাই গ'ল। আৰু এতিয়া আমিও পালোঁ, অলপ পালোঁ, কিন্তু তাৰ আগতে জুইটো নিয়ন্ত্ৰণ কৰা হ'ল। পিকনিক মানে এতিয়া নৱবৰ্ষত এতিয়া নানা ধৰণৰ আমাৰ ৰাইজসকল পিকনিক খাবলৈ আহিব আৰু সতৰ্ক হোৱাটো ভাল। আজিকালি জুই এই যিবিলাক দাহ্য পদাৰ্থ মানে সোনকালে মানে জুই উঠাওঁতে ইমান টাইম নালাগে, ঘপককৈ জুইটো আপোনা আপুনি উঠি যাব পৰা সম্ভাৱনা থাকে। সেইটো কাৰণে একদম সতৰ্ক হ'ব লাগে মানুহ। যাতে চিগাৰেট টিগাৰেট খাই যাতে য'তে ত'তে চিগাৰেটৰ টুকুৰা নেপেলায়, তাকে আহ্বান জনাইছোঁ আৰু ৰাইজক। रौता ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुबुंफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै रौता सारिआलियाव गोदानै बेखेवदों बाजै हटेल। नंगौ, बे हटेलाव ओंखामनिफ्राय लानानै साहा आरो गोबां मोजां मोजां जाग्रा आदारफोरखौ नोंथांमोनहा मोनजागोन। रौता सारिआलिनि स्टेशन र'डआव बेखेवनाय बाजै हटेलाव नोंथांमोननो थि समावनो साखोन सिखोन जाग्रा आदारखौ होगोन। बेनि अनगायैबो बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसेबाव मोजां खाबुखौ लानानै फैदों। बे हटेलनि गोजौ फ्ल'राव मेल मिटिं आरो बार्थडे बायदि फोरबोखौ खुंनो हानायनि मोजां खाबुबो दं। जुदि सोरबा सुबुङा बाजै हटेलाव जानाय आदार नङाब्ला मेल मिटिंनि थाखाय खाबुखौ लानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9957514215आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।